खुलुमबाय लोगोफोर गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो आंनि चेनेलनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों आंनि नैबे चेनेलाव आरो नैबे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर आरो जाय बिथांमोना दिनैनि दिनाव आंनि चेनेलाव गोदान माने नोंथांमोननोबो आंनि चेनेलनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायजों बरायबाय। दा दिनै फंनैसो खोथा सावरायनोसै नोंथांमोनजों। दा नोंथांमोना भिडिअखौ माने जोबजासे नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोनाथ' मिथिगौ नैबे ओरैबायदि बोथोर फैगासिनो दं नङा होमब्ला, जाय बोथोरा माने मा होनो राजनितिखौ लानानै माने गावजों गाव एना एनि जानाय बोथोर आरो। दा बिनिखायनो साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ सिगाङावनो माने खावलायखानाय थायो माने फैगोन समफ्राव माने राजनितिनि गुदुं गुदुं बारहावाफोरखौ लानानै माने गावजों गाव एना एनि जानाया बिराद माने गोरोन्थि आरो। माने एना एनि जानो नाङा। बै उमुगनि दखान बा बै उमुग पार्टिनि दखान बेयाव जानो नाङा, बै उमुगनि मानसि बेनाव थांनो नाङा, बिनि बुस्थुफोरखौ बायनो नाङा, बै उमुगनिसो माने बेजों बांद्राय लेनदेन लानो नाङा, माने बेफोरबायदि एना एनिया माने फैनो थांगासिनो दं। ओंखायनो सिगाङावनो आं साफ्रोमबो नोंथांमोनखौ माने मा होनो बुंखानाय थाहरबाय आरो। दा गुबै खोथाया बेनो नङा होमबा, राजनितिया जों पाब्लिकआनो हक माने गोबां माने मेलेमजिबि बिथांमोनानो हक माने दिनैनि दिनाव माने मा खालामनो हायो माने ओरैबायदि माने उगुल थुगुल खालामनो हायो आरो नङा होमबा। जेराव राजनिति दं माने बैयाव थाखा आरो फैसा दं, जेराव माने राजनिति गैया बे जायगायाव जेबो गैया रायजोफोर, माने बेखौबो एसे नोजोर होनांगौ आरो। दा अब्लाबो राजनितिजों सिथाबथारनानै माने बिराद माने गाव गावखौ बावसोमनानै नङा होमब्ला माने नांलाय खमलाय खालामनाया माने जों रायजो राजानि थाखाय बिराद गोरोन्थि रायजोफोर। दा जोंहा गावजों गाव बुलाय सोलाय नांलाय खमलाय एना एनिजोंनो नङा होमब्ला बै सोरखौबा देरहानायाव बिराद मदद खालामगोन, गाव गावनि पकेटनिफ्राय माने थाखा फैसा गारनानै गाव गावनि समाय नस्थ' खालामनानै गावनि खामायनाय मावनाय दांनाय नस्थ' खालामजोबनानै रायजो राजाफ्रा बिराद मदद होगोन आरो नङाबा जेरखम जों मदद होयो दा। नाथाय जेब्लानाखि बिथांमोना माने देरहायो माने बै समाव बिथांमोननि खिथुखौनो नुनाय नङा आरो ओरैबायदि अबस्था। बिदिबा जोंहा रायजो राजा पाब्लिकआ राजनितिनि उन उन खारफानानै मा लाब दं नङा होमब्ला। जों दिनै हारि फोजाखांनायनि फारसे माने गोबां माने कन्टेन्ट लाबोयो, गोबां मोजां मोजां बाथ्रा बुङो, नाथाय दिनै जोंखौ सोर साबसेया मोजां मोनो नङा होमबा। उल्था जोङो हारिनि मोजां मावनो थांनाय समाव सोरजोंबा दुसि जानाय, सोरजोंबा गाज्रि जानाय, बैफोरबायदि अबस्थायासो जायो। ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि जानो नाङा, एना एनि जानाङा। माने सोरांबानो नुलायो, हाथाय मोनसेखौनो जायो, मोनसे गामियावनो थायो, माने बेफोरबायदि एना एनि बुस्थुखौ दालाबो। राजनितियाव था, जायहा जाय दोलाव थानो गोसो था नङा होमब्ला, अब्लाबो बुलाय सोलाय खालामनाया बिराद गोरोन्थि आरो रायजो राजाफोर। दा जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया ओरैबायदि माने अबस्था जायो आरो जेब्लानाखि इलेक्सनाव बिथांमोना देरहाहरबाय नङा होमब्ला, देरहानायनि उनाव बयहाबो माने थाइसे थाइनैबाबो माबा मोनसे साननाय बा आसा थायो नङा होमबा लोगोफोर। नाथाय बै समाव जेब्लानाखि बै लिडारफोरखौ जेनेबा लोगो हमनो थाङो माने मा सानगोन बै बिथांमोनाबो माने जाय बिथांमोनखौ जों मदद होनानै देरहाहरदों नङा होमबा, बै बिथांमोना दाना मा सानगोन माने जों थांनाय लोगो लोगो बिसोर माने थाखा फैसा लांनो फैदों, माबा मोनसेसो बिनो फैदों, बेफोरबायदि साननानै माने बिथांमोना माने माब्लाबा समाव नुजानायबो नङा आरो ओरैबायदि अबस्था जानानै दं। माने जोङो गावसोरखौ दिनै गोसो मोदोम जिउ होनानै गावखौ बावसोमनानैबाबो जोङो रायजो राजाफ्रा देरहाहोहरो नङा होमब्ला रायजोफोर। नाथाय जेब्लानाखि जोंनि नांगौ समाव बिथांमोनखौ जोङो लोगो हमनो थाङोब्ला मा जायो फाइनालाव सानसे नेबाय थाबाबो मोना, आरो लोगो मोनबाबो मा रायलायगोन मा रायलाया, माने लास्ट पर्यन्त जोंनि गासिबो थाखा फैसा लससो जाजोबो आरो समाय बरबादसो जायो। ओंखायनो आं सानो माने राजनितियाव माने बांद्राय गोसो होनाया मोजां नङा रायजोफोर। आरो गोसो होयोब्लाबो माने जाथिनि फारसे माने बबे हानजाया माने गावनि हारिखौ गोख्रोङै लाखिगोन आरो जाय हानजाया जाथिनि थैनाय थांनायखौ बुजिगोन
माने बै हान्जाखौ जोङो माने साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मदद होनांगोन आरो लोगोफोर। दा आङो बेखौ दिनै खावलायबाय। दा जिखुनु हक माने जोंहा जायजोंखि लोगो जाया माने जेबो मोना माने बेफोरबायदि साननो नाङा। माने सरकार हिसाबै दिनै सोरनो मा होथ्र'नो हाया माने साफ्रोमबो माने रायजो राजाफोरखौ माने जिर'निफ्राय लानानै माने गासिबो सुफुंजोबनो हाया आरो। दा जोबनायाव बेखौनो खावलायबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर माने जोबनायाव माने बेनो जाय हान्जाया जाथि आरो हारिनि थामोन्थानि थाखाय रैखाथि होनो हायो माने बै हान्जाखौ जोङो थोंजोङै माने हेफाजाब होनांगोन आरो नङाबा जाथिया माने खैफोदाव गोग्लैनो हागौ। जेरखम दा साननानै नायदो बिटिसिआ दिनैहाय लासैनो जोबलांनो थांगासिनो दं। दिनै परिबर्तन सरकार लाबोनायनि उनाव दिनै बिटिसिनि गासिबो पावार आरो फांसना दिनै लासैनो माने गोमालांगासिनो दं नङा होमब्ला। दा बेखायनो जाय हान्जाखौ मदद होयोबा जोंनि नांनाय हारिनि गासिबो मोन्थायफ्रा जोबलाङो जोङो बै हान्जाखौ मानो मदद होनो नङा होमब्ला। बेनिखायनो जाय हान्जाया हारि आरो थामोन्थानि थाखाय माने रैखाथि होनो हायो जोङो बै हान्जाखौसो मदद होनांगोन रायजो राजाफोर। दा जिखुनु दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय लोगोफोर। दा अब्लाबो फंनैसो खोथा माने रायज्लायबावगोन। दा दिनै इलेक्सन फैलायबाय नालाय माने गोबां हान्जायानो गोबां माने गाव गावनि हान्जाखौ लानानै गोबां राजनितिनि माने बिराद मोजां मोजां खोथा बुंगोन आरो नङा होमब्ला। नाथाय लाब गैया गोजावनानै बेफोरखौ माने गाव गावसो बासिनानै लानांगौ। दिनै गोबां बिथांमोनहा दिनै बुंनोसैलाय परिबर्तन सरकारनि बिथांमोना दिनै थगायलायगोन माबा अरुनदया दाननो माबा स्किम दाननो बेफोरबायदि अनेक सिगिनाय बोथोरा फैनोसै आरो। दा दिनै बिथांमोना सिगिनायजोंनो माने रायजो राजाफोरनि भटखौ माने आदाय खालामनो नागिरो आरो। दा बेयाव बेखायनो जेबो सिन्था खालामनाङा बिथांमोना दाननोबो हाया माने बेफोर माने बै इलेक्सननि देरहानो थाखायसो माबा मोनसे मा होनो बिदिखौ नाटक गायनाय आरो। दा बे रोखोम दा बेखायनो दिनैहाय बै बाथ्राफोरखौ लानानै मानगोनां एमएलए रबिराम सारा माने गुवारै फोरमायदों आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा नंखायनो बै भिडिअखौ नायलांबा नोंथांमोनहा माने बे भिडिअआव मा फोरमायदों बेखौ एसेब्लाबो बुजिनो हागोन। नंखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय लोगोफोर। सेल्फ हेल्प ग्रुपবিলাকক টকা দিবৰ কাৰণে তেওঁলোকৰ হাতত চৰকাৰে টকা পঠিয়াই দিছে বুলি মিছাকৈ তেখেতসকলে কৈ পেলাই আমাৰ মিটিংবোৰত আহিব লগা আমাৰ আই ভনীসকলক তেওঁলোকে আবদ্ধ কৰি ৰাখিছে। আজি মই আপোনালোকক ক'ব খোজো যিসকল আই ভনীসকলক সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ নামত পইচা দিছে তেখেতসকলে বিটিচিৰ পৰা দিয়া বুলি আজি মিছাকৈ দাবী কৰি লৈছে। এইটো আচলতে নহয়। এই সেল্ফ হেল্প গ্ৰুপ যিবিলাকে পইচা পাইছে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰৰ পৰা ডাইৰেক্ট অহা পইচা সেইবিলাকে বিটিচি চৰকাৰৰ আজি বিচিডিচি চেয়াৰমেনসকলে মিছাকৈ তেওঁলোকে দিয়া বুলি দাবী কৰি আমাৰ সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ লগত জড়িত থকা আই ভনীসকলক নিজৰ কব্জাত ৰাখি ৰাজনীতি কৰিবৰ কাৰণে তেখেতসকলে আৰম্ভ কৰিছে। মই আপোনালোকক আজি ক'ব খোজো যিসকল আমাৰ আই ভনীসকল আছে যিসকলৰ সেল্ফ গ্ৰুপ আছে সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আছে আপোনাসকলে বিটিচি চৰকাৰ আপোনাসকলে বিচিডিচি চেয়াৰমেন মেম্বাৰসকলৰ তেওঁলোকে কোৱাৰ দৰে সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ পইচা নাপায়। পইচা আপোনাসকলক এছএলএমৰ এনআৰএলৰ অফিচাৰসকলেহে দিয়ে। গতিকে সেল্ফ হেল্প গ্ৰুপ টকাবিলাকে সদস্যসকলে আমাৰ বিচিডিচি বিটিচি চৰকাৰৰ ইএমডিএমসকলক ভয় কৰি পেলাই তেওঁলোকে আবদ্ধ কৰাৰ কাৰণে তেখেতসকলৰ কব্জাত আমাৰ মানুহবিলাকে যাব নালাগে। আৰু আপোনাসকলক সহায় কৰিবৰ কাৰণে আমি আছো। যিসকল সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আছে আপোনাসকলৰ পইচা পোৱাৰ ৰাস্তা সুচল কৰিবৰ কাৰণে আমাৰ এমচিএলসকল আছে আমি আছো। আমি চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি এনআৰএলৰ অফিচাৰবিলাকৰ লগত আলোচনা কৰি কেনেকৈ দিয়াব লাগে ইয়াৰ ব্যৱস্থা আমি কৰি দিম। গতিকে আমাৰ বিচিডিচি
যে সকলৰ কথা মতে আপোনালোকে বহি কৰি আমাৰ মিটিংখনত আমাৰ দলবিলাকৰ কাম কাজত যোৱাৰ পৰা বিৰত থাকিব নালাগে। আজি তেখেতসকলে যিসকল আমাৰ হিতাধিকাৰীসকলে ঘৰ পাইছে, GMA ঘৰ পাইছে, এই সকলকো আজি তেখেতসকলে ধমক দিছে। যিসকলে আজিৰ এই BPF মিটিঙত যাব, যিসকলে আহিবৰ কাৰণে ওলাইছিলে, এই সকলক তেখেতসকলে কৈছে যে যদি মিটিংখনত যোৱা হয় আপোনালোকৰ পইচা কাটা যাব, তোমালোকৰ পইচা কাটি দিম, তোমালোকৰ নাম কাটি দিয়া হ'ব, যিমানখিনি পইচা সোমাইছে একাউণ্টত সেইখিনি পইচাকো আপোনালোকক দিয়া নহ'ব বুলি আজি তেখেতসকলে ভাবুকি প্ৰদান কৰিছে। মই আজি আপোনালোকক গাঁতি ক'ব খোজো, মই আজি BTC চৰকাৰৰ EMBCDC মেম্বাৰসকলক চেলেঞ্জ দি পেলাই আজি ইয়াত ক'ব বিচাৰো, আপোনাসকলে হিম্মত যদি আছে কাটি দিয়ক, আমিও আপোনাসকলৰ ওপৰত কি ব্যৱস্থা ল'ব পাৰো আজি আমি এই সকলৰ বিৰুদ্ধে কেনেকুৱা ধৰণৰ পদক্ষেপ ল'ব লাগে আমি ল'বলৈ সাজু। গতিকে একো চিন্তা কৰিব নালাগে। সেইদিনাখন আমাৰ গামবাৰী বিলৰ মিটিঙত মই যেতিয়া ক'লো কচুগাঁও ব্লক, তুলফেলা ব্লক, আমাৰ এই গোসাইগাঁও ব্লক, দতমা ব্লকৰ অধীনত যিসকল হিতাধিকাৰীসকল আছে তেখেতসকলৰ ঘৰ কাটিবৰ কাৰণে তেওঁলোকে ভাবুকি দিছিলে আৰু কিছুমানৰ অসুবিধাও কৰিছিলে। মই মিটিংখনত ঘোষণা কৰিলো, চেলেঞ্জ কৰিলো, তেখেতসকলে যদি কাটি দিয়ে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে আইনীভাৱে হওক চৰকাৰীভাৱে হওক কেনেকুৱা ধৰণৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে ইয়াৰ কাৰণে মই আছো বুলি চেলেঞ্জ দিয়াৰ পাছত